हरो खालि भिडिअ खालामनो होनबा माबा मोनसे गोब्राब थायो नै हासुलायबायनो। Okay, let's go. Hello guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि बे अनसु ब्लग इउटुब चेनेलाव बरायहरलायबाय। दिनैहाय माने जोंना सासेया रिल्स खालामनो नागिरदोंनो, रिल्स ना भिडिअ, बेखौ आं माने खिथाबाय थांदों आरोना गाइस। होमबा ब्लगखौ नायलांबाय थादो, स्टार्ट खालामसै। जोंना बिथाङा बेनो आरोना इयाव नै जोंना बिथाङा बेनो भिडिअ खालामगोन। सिख्लाफोरखौ जावनो नागिरदों नै, सिख्लाफोरखौ, सिख्लाफोरखौ जावनाखै आंनो सेंग्राखा फाग्ला, आंलाय बहा जावफानो, सिख्लाफोरखौसो जावगोन नै। नुयो जेबो नङा दे, आं बेखौ दा लासिनो आरोना, ओरैजाय ओरैसो लासिनो एबार गाइसमोन। दे एबार सुरु खालामसै। हरो खालि भिडिअ खालामनो होनबा माबा मोनसे गोब्राब थायो नै हासुलायबायनो। माबा नै बेयो भिडिअ खालामनो नागिरबा ओंखाम उखैदों र' गस्ला खुनि ओइ र' खानाय खानि होनो। बे भिडिअ खालामनो नागिरबा क्रेकसो एसे। आजिखालि माथो गाइसमोन इउटुबाव भिडिअ हगाराव जेबो लाब गैला माथो, जेबो भिउसबो थाङा माबो थाङा आरो रावबो हेफाजाब खालामथारा माथो। बर'जों बर' हेफाजाब खालामलाय सोरजोंसो हेफाजाब खालामलायगोन गाइसमोन? ओंखायनो आं दिनैनिफ्राय भिडिअ खालामनायखौ गारसै आरोना। दे र' खालाम, आं ओंखाम संनोसै। बेरायग्राखौ मानो मुगैयोलै? जायो, बिदियाबो जायो। मियाव दे एबार जाबायसिन दा, थियारि जाखाबाय दा? जाथागोन र'। दे र' आं बुंग्रोनो होब्रा आंखौ। दे रा ओं दे, सोलोंबाय थाखा, आं नोंखौ भिडिअ खालामथ'वाखैना। बानाय बानायथ'खायाखै दा? ओहो, बानायबाय दा, ओरै स्टार्ट खालामो माथो आंलाय नै। बानायथ'ना। ओं दे र'। दानि जुगनि सिख्लाफ्रा जों बायदि गोरिब गोरिबसो होनो जाद फैयाथायलै आरो बिदि बनायनो नागिराथाय। दे ब्रा, जेबो नङा, नों सोलोंबाय था। दानि जुगनि सिख्लाफ्रा जों बायदि साइकेलजों बेरायग्राखौ मानो मुगैयोलै? सानसे समाव आंबो देखायगोन केला। जाबाय हिट। जाबाय ना? ओं जाखाबाय। जायाखै र'। जाबाय ब्रा, दे बेखौ सोलोंबाय थायो नामा? हा? जाबाय दे, जाबाय जाबाय, एबार थियारि जादो। दे खनसे। ओं दे। थाथ' थुथ' जादों। ओं दे। दानि जुगनि सिख्लाफ्रा जों बायदि साइकेलजों बेरायग्राखौ मानो मुगैयोलै? आंबो सानसे समाव देखायगोन केला। बिदिनो ब्रा, दे जाबायना। बेखौ होनोसैब्रा। ओंखायनो देलाय नों फार्स्ट मेन देलाय, फार्स्ट मेन। जोंखौ होला। देलाय नों फार्स्ट मेन देलाय, देलाय सारिखौ देलाय सुरु खालामलाय देलाय होनफिनलाय। सारिखौ? दे, आं खोनासंनि। ओं र' थांगासिनो दं। दानि जुगनि सिख्लाफ्रा जों बायदि साइकेलजों बेरायग्राखौ मानो मुगैयोलै? बेनो ओइ जाथारा माथो ओरै नै। दे। दानि जुगाव मा होनोमोनलाय? दानि जुगनि अ। दानि जुगनि सिख्लाफ्रा ओं। जों बायदि साइकेलजों बेरायग्राखौ मानो मुगैयोलै? दानि जुगनि सिख्लाफ्रा जों बायदि साइकेलजों बेरायग्राखौ मानो मुगैयोलै? आंबो सानसेयाव देखायगोन खेला सेट बिदि नांगौ दा। मा होनदों? माने जोंना भिडिअखौ बानायनो नागिरबाय आरो ना, होनबाबो जायाखै, होनबाबो जायाखै, 10 बार 30 बारसो ट्राइ खालामबाय। बे एबार होनसिगोन आरो नायनै नै नै। दानि जुगनि सिख्लाफ्रा जों बायदि साइकेलजों बेरायग्राखौ मानो मुगैयोलै? आंबो सानसे समाव देखायगोन केला। बेनो लास्ट आरो ना, बेनो लास्ट, बेनो जाखाबायबो। ओमफ्राय नै ओरैजाय जोंना बिथाङा बानायसाबबाय आरो ना, जाबाबो जायाबाबो। इन्सटाग्रामाव नुसिनो आरो ना, इन्सटाग्रामाव मा नाम खिथाहरखादो। इन्सटाग्रामाव नायबानो जाबाय। मा नाम? सना B93। गाइसमोन खोनाखाबाय दा? आरो ना आंना चेनेला। जोंना बिथाङा भिडिअखौ बुंखांबाय आरो ना। होमबा आंबो स्कुलाव थांनो टाइम जाबाय नै, 8:20 जाबाय। होमबा ब्लगखौ बेहायनो बन्द खालामसिगोन आरो ना। बानायसाबबाय आरो। गाइसमोन। जाबाबो जायाबाबो नायदो, इन्सटायाव आइडिया नामा जाहैबाय सना B93, बेनो आरो आंनि इन्सटाया। होमबा गाइसमोन ब्लगखौ बेहायनो बन्द खालामसिगोन आरो ना, आंबो स्कुलाव थांनो नागिरबाय। Bye bye.